बिहामजो नांसिगौ जाहैदों बिमाखौ लायनांसिगोन आंहा होमबासो बरिया जासिगोन टाइगारजों बयलारजों दाउबो जाफेराखैबा अमाफोरजोंबो जाजायो जेजोंबो जाजायो नाजोंबो जाजायो एभरिवान एन्ड वेलकाम बेक माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि नैबे ADWI चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय जाहैबाय दिनैनि नैबे गोदान भिडिअआव स' फाइनालि आं दिनै न'आव मा संगोन मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जागायनायनि सिगां भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम दाबाव आरोना स' बेखिनियानोसै भिडिअआ सुरु जाबाय आरोना नायलांदो सल' रायज्लायनायाव दै बिनायाव दाय जायोबोला मा घेन्टा रायजो जाबावनो Oh my god आयौ थावखौ खेवनो हाला माथो हिनजावबो गैया नालाय हारसिं संलाबायनानै जानांगौ जाबाय आरोना दङ दंनाया दिनैहाय रावबो गैया आरोना न'आव आइजों आंजोंल' बेनिफ्राय फिफा दङ बेनिफ्राय दा बयलारजों थाइगिरजों एवनानै लाफा मैद्रु जासिबसिलै आरोना दिनैहाय मल थाव होबाय दुंगोर आसोल अरि आं नोंखौ मोजां मोनबाय लागाव हमायगाव ओइद मा हाबना थाखो आसोल ओइ गथब सिउ होदलावदोलै ओइ गुलदुं गुलदुं दुंगुलदुं गुलदुं दुंगुलदुं गुलदुं जानोबा फैयो आरोना सोर जानो गोसो नै होखाबाय बेदरा हले सेरसेखा आरोना जाबाय जाफोरजोबनांगौ आरोना मल जाखावजोबसैलाय नायो गोरान खालामनायनि एसे लानांगोन फैखाया दा गोरान खालामनायनि होनोसै दा एसे बरिया बेदरखौ एवोबा माने एकदमबारे मोनजासिमाव खमैबाबो 120 बार एरनांगौ जाहैदों होमबासो बेदरनि ओंथिया फैयो जाहैदों मिथिबाय बेदरनि ओंथि फैयो होमबासो 120 बार एरनांगौ दा मथा मथि 10 बारसो एरबाय आरोना आङो जाथ'लायबाय मोनजासिमाव एरनांगोन ना बिनि बाराबो जानो मोना आरोना नङाबा थावनो नागिरा बुस्थुआ बेदरा होद मा गोसोम मोनबाय थादों दा मारै फकास खालामलायनांगौ होस मा केमेरा सिलाय फ्रुआव होदोलै वा लबनिय'खौ यासै खोरखि खेवैखायनो मोजां नुवाखै दासो जाथाव नुदों फाग्लालै बे खोरखिया ख्रा होनानै खै होदों खोरखि बुराय हरजोबगोन दिनैजोंबा दा र' गोरान खालामनाय होनानैसो लायोमोन आं बुखाजोबमोन आं खोरखिफोरखौनो जोंसिबा बरिया जासिगोन टाइगारजों बयलारजों दाउबो जाफेराखैबा अमाफोरजोंबो जाजायो जेजोंबो जाजायो नाजोंबो जाजायो बेदर एवोबा जेब्लायबो खोबनांगौ जाहैदों माने होमबा उदैयाव थाबसिन हजम जाहैदों साइन्सआव दं आरोना बेफोराव गैलाबायाना दा खना खनला नागिरखुमानांसिगोनसो आयौ मा दं जाखो जानाय लोंनायफ्रालाय नैबेवहाय दङ टाइगिर बयल बेखौ दा होसिगोन आरोना ओंख्रियाव ओमफ्राय नैबे लाफा ओमफ्राय दावदै दं एवसै जानोसै मल बरिया जाबाय आरोना हालदै होनोबो बाखिसै बेदरखौ जाहाथे एकदम सिगाङावनो मोजां एवथुमग्रोखानांगौ आरोना हालदै होग्रोलाबायनो नाङा होमबासो बेदरा गोथाव जायो जै सारायाव होग्रोमोना हालदै होबाय होनबाथाय बेदर एवनाय जाला आरोना मोजां जाया ओंखायनो बेदरखौ मोजां एवनानै लाग्रोदो बेनि उनाव बेदरा रेबोबा हालदैखौ होदो मस्ला होयो ना हालदै होयो नों खोथासै आरोना दा आङो बेखौ एवग्रोनानै लाग्रोनांगौ मोजांनो होमबासो टेस्टफुल जाबाय बे जानो मजा होननायसो जासिगोन आरोना बरिया जाबाय आरोना नै ड्राइ फ्राइ सिस्टेम जाबाय थारमाने फुरा रेडि जाखाजोब्बाय एवनाया आरोना गोरान आराम स्रेम जाखाबाय बे जानो बरिया जासिगोन फुरगाव फुरगिबो जाला ओमफ्राय दा आङो होबाय टाइगिरखौ बरिया जासिगोन टाइगारजों बयलारजों दाउबो जाफेराखैबा अमाफोरजोंबो जाजायो जेजोंबो जाजायो नाजोंबो जाजायो हिट जायो आरोना जानो खैबोद मैथाफोर बायदि आरो बरिया खिन्थु टाइगिरजों अमा बयलारफोरजों साबसिन जायो आरोना इन्टारेस्टिं जायो जानो बरिया जायो जानो खैबोद हिट मोनगोन नों टाइगार बिगाबल' नागिरफ्लांबाय थागोन नों सोरबा जायाखैबा जानो हागोन
फ्राय खालामनो हागोन आरो ना बेदरखौ मोजां एवना लाग्रोदो बेनि उनाव थाइगिरफोरखौ बयल खालामबाबो जायो जायाबाबो बानायाबाबो जायो थाब मोनजानो लुगैदोंबा बानायजायो आरो ना एबार जाबाय नै एसे एवथ्रमफिनसै आङो बिसोर मोननैजों मिलायनायनि बास बिनि उनाव दै होबाय दै रानबाथाय मोनबायबो आरो ना जादो मल मल ओंखाम गुदुंजों जोसानि ओंखामजों जाखावजोबसै जोंना बिमाया बेनो आरो ना दा बुरिथारबाय बिहामजो नांसिगौ जाहैदों बिमाखौ लायनांसिगोन आंहा होमबासो बिमा बुरिबाय नालाय बिहामजो लायनांसिगौ जाहैदों ओरै जादों लायसै बारा गोबाव गैला बयल दावदैसो बेयो दोन दावदैखौ बेखौ एवनांगौ एवना जानोसै लाबो औ हाब जानो होननासो लाबोखादों आङो बेयो सोरनो दोनला दावदैयाव जाखाजोबनांगौ दावदै जालाय अमासो लाबावनो नागिरदोंमोन आंनो ओमफ्राय लाबोआसै आं दा फुख्रिनि नाफोरखौ बोखांनानै लागायगोन जोंबा आङो खिन्थु गिदिरखौ मानसिफोर गैया आया नंखागौ जाजोबगोन जों दा सानैजों जाजोबगोन साथामजोंनो वाव डिम बानांगौ डिम यामि यामि जाखावजोबसैलाय Oh my god बरियासे फ्राय करि बाब बेखौ माने एसे एनैखौ होग्रोसैलाय आरो नोगोर एवना जाबायलां दिनै सोरबाफोर बिसिनायाव थादोंबा लुगैलायसिगोन बे आयै सारायसो जाखाबाय सारायसोलायनो सरि थावा मोनसे आफलेम जानो रोङा नंदे जोंखौ ओरै होदो ओरै आरोना जों माबा खालामा आरोना बुजिया सिस्टेमैनो एसे जानो गोथाव जानायसो बानायगोन हिट जाबाय बरिया फाग्ला बानायनानै जानांगौलै मोनजाफेरै जिनिसफोरखौ जालाजोबनांगौ देनां मोनजानाय नङा माबाबा गथ' गथाय बिसि फिसा जाबा जानो हारसिङै गोसो बायदि बानाय जाखानांगौ ना मा होनो खालदैमोन जाखा बाबुफोर देनां बाबा एसे आंबो बाबा एसे हरबाव होमबासो जागोन दा देनां गाव गावनिखौ जाखांनानै आरो देनां बिदिनो जाबासो जागोन ओंखायनो दानो जाखा देनां आलदा दानो जाखाजोब मल बानाय आरो जा दा आंहासो बिमाजों रायजाहरसिगोन बे उफाय गैला आं दा रायजासिगोनलाय थेवबाबो एसे सहायनानै थाथ'नोसां सैथो बाथ्रा बुंनायावलाय माखौथो गिनो फाइनालि रेडि जाबाय माने जों बेबायदिनो दोनसै आरो ना बांद्राय फोरानथारबा बांद्राय जानो इन्टारेस्ट जाया ग्रेभि सिस्टेम दोनसै स' नै दावदैयाबो जाबाय स' जानोसै यामि मल हासिगोन जाखावजोबसै या लागाव जाखावजोबसै बयलार साखिना हो बयलार साखिनोसै एसे सादि लांफैना फिसौ लांफै Wait a minute. Obaनो जों जानोसै आरो ना जानायफोरखौ खेबाय थानो ना मबाइल एसे सानसेबाबो जानोसै आरो ना
नोंसोर लुगैदो नोंसोरबो दा जानायखौ नुबावबा लब जाबावगोन स' भिडिअआ बेखिनिसिमोन बाय बाय